जोंनि बर' फिसाफोरा गुबुन रायजोआव खामानिनि आंखालाव थाङो, नाथाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांना फैनानै बुथार जायो। गोबां बर'फोरा बुथार जाबाय, बे गोदान बाथ्रा नङा। आरोबाव फिन सासे बर' सुबुङा बुथार जादों। गसाइगाव ओनसोलनि सासे बर' सुबुं अरन्जय बर'आ बुथार जादों। अरन्जय बर'नि बिसिया बुंनाय बायदिब्ला अरन्जय बर'आ 3 बोसोर जाहैबायमोन बेंगालुरुआव। उनावहाय फैदोंमोन, न' फारसे फैदोंमोन। बेहायनो बिहार रायजोआव अरन्जय बर'खौ बुथारदों आरो बिथांमोननि न'खरा गोथै सहखौ लाबोनो थाखाय रांनि आंखालाव गोलैदों। बेनिखायनो गरफा गरनै नोंथांमोननिफ्राय मदद लुबैदों। गामिनि मुङा राजेन्द्रपुर। मा जादों जाथाया? जाथायाथ' आंथ' मिथिया, जेनेबा न'आव फैनो होननानै आंनि फिसाइया फैदोंमोन। ओमफ्राय आंथ' लामा ससेयाव मिथियासै। ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन। बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों। बोसोरथाम जाहैबायमोन। बियो बेंगालराव मा जायगा आंथ' बेखौबो मिथियासै, सोंनो मोनासै जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो। ओमफ्राय फिसाजो सासे दङ, नायनो होननानै फैदोंमोन मानसिया। आंबो लेंहराखै, लेंहरनाया गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला, आंबो थांसै होनना बुंदों आरो। ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय गाव फैदो होनबालाय होनना बुंदों आरो आङो। ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो, मोजाङै फै नुदों आङो। ओमफ्राय नाथाय बियो ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन। जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मिथिया जाहैबाय नालाय, आंनोबो खबर हराखैना, आंबो बेखौ मिथिया आरो दा। ओमफ्राय जेनेबा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन, जोंबो बेखौ मिथियासै नालाय। ओमफ्राय जेनेबा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों। ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मिथिया आरो बेखौ दा। ओमफ्राय दाहाय गावहा होनदों आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो। मबाइलाव आंनाव बेलेन्स माबा गैला, बेटारि गैला। बिमा नों मानो फन हरबाय थाखो, नों फन खालामबाय थानो नाङा, आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों। बे फंसेल' रायलाय मोन्दों आं। ओमफ्राय दोनदो होन्दों आरो गाव। ओमफ्राय आंथ' बेखौ मिथिबाय थायासै। मैया सानावहाय फन हरदों बिसोरो। आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा, जेनेबा नों मोजाङै थादो, फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव। ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों। आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव। बिसोर बिदिल' होनदों बियो। ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव। ओमफ्राय फंनैल' रायलाय मोनखानाय नालाय आङो। ओमफ्राय बिसोरो सिख'दों, ओमफ्राय आंखौ बुनो होननानै। बिसोरो गुन्दाफोर जागोन, गुन्दाफ्राथ'। ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो, बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ। आं थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों। औ, अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मिथिया, गावबो खोन्थाहरनो रोङासै। फंनैल' रायलायहरनो मोनबाय नालाय, बेल' आरो आं। ओमफ्राय बेनिखौथ' आं उननिखौथ' मिथियासै, हरासै फनखौथ'। ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय, फनखौ रायलायहरनो मोनासै। गुन्दाफोरनि रायलायनायखौथ' जों खोनाजोबखादों, बेंखनजोबखादों, हिन्दीसो रायलायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो। आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो। ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना, रायलायजोबनो रोङासै। ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया, औ, ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला, आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो। गावबो गाबदों। ओमफ्राय नों बबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ। बिदि होननानै सोंदों आं। ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो, नै बेवाइ फन हरदों, रायलायहरफै होननानै। दा बेवाइया रायलायहरनायानोसै आरो बेनो। न'आव दा जोङो आफा दङ, आइ दङ, ओमफ्राय फिसाफोर 3 दङ। ओमफ्राय आंल'सै आरो दा। गावथ' गैखाला जाहैबाय नालाय। गथ'फ्रा बिसिना उन्दै उन्दै 4, हौवासाफोर 3, ओमफ्राय हिनजावसा सासे उन्दै। बे उन्दैसायाबो जन्म जानायाव, जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय जादों बेबो। ओमफ्राय बेनि उनावथ' नुखायासै। बिफा होननानै गाबज्रिहरोमोन, रायलायहरोमोन। फिसाजोजोंबो मोजां गाज्रि माबोरै दं माबोरै गैया होमबाबो रायलायहरबाय थायोमोन आरो। मोजां गाज्रि दाथ' गोदै गोबाब बेग थेग सहैजोब्बाय होनदों दा। ओमफ्राय गोथै देहाखौथ' लाबोनाय जानाय नङाखैदां, लाबोगोन बादि। नोंसोर जेनेबा अननानै नोंसोर माबा खालामोबा, नोंसिनिफ्राय सापर्ट मोनोबा, जों बेखौ माबादोंमोन आरो दा। बेखौथ' दा बाहा सहैदों आंथ' मिथिला आरो। बेखौथ' नाख्लायनाय बादिसो जाहैबाय नालाय। ट्रेन स्टेसन खाथि जाहैबाय आरो। बे लेर गारि खारग्रा माबाजों होबाय नालाय बेखौ जिङावहाय। ओमफ्राय जोंथ' दा बेखौ माबादों आरो।